बाजार मोनफैबाय बाजारा नै दिनै बाजार जायो मोनबाय हाबबाय जों हाबनाय लामाखै हाबगासिनो थांगासिनो मोनफैबायानो नै बारा गोबाव गैला ससे थांबानो मोनसिगोन गोबां मानसि बेरायनो फैदों गारिया नै जेरावबो गारि दङ मार मानसि फैदों बेरायनो pahar goजौ दै लोङो ना नोङो लोंजायो दैया बरिया आंबो लोंनो र' जोंहानो मोनदो गोजौ जागानिया जाहा जों नुखायो